थपसा थपसा वाति कुथुमै दैख्रें तियारि सिनामै मानो खरसा खरसा चिकन चिकन सामुं चुबामुनि बिसिंतै दरक दरक कतर स्लाइजामुं तुबुइ मानो नुखुंगो गामिओ तै दफा हास्ते हा कतर फांसा बुफांबाय गोबांमा तकसा तक्तै बथब नावै तंमाहाय माल माता बररक साकलममानै तंमानिहाय ताबो फुनुमारि इंनि बासाखा हानि बुबाग्रा नासलिमुं सेजालायमा खिबिउइ लुको हामजागनानि बिनि नाहारमुं थुंरगो गोरोंना सिगांसिमिनो लुको चुबा मुंगो बनि याक साइ साइ लुकोरगनि थानि तै ताबो बनि तुइदुल मुंबाय लुकोरक दरक दरक सिगांजाक चुबाना हामजागना लामाओ आबोनि बागै तांसालो बुबाग्रानि आसिमा साल बुबाग्रानि दागि मुंबाय हास्तिनि तिप्रा मथानि अजामा थुंरगो सिमि बाथाक तंलिया तंगजां लुकोरकबो थानसा अंगै दफानि थिनां स्लायनानि बनि इमां बायथां ख्लायनानि थुंरंतै सिमिया हानि बुबाग्रा हनै बरम रलाय कारजागलिया कक्तमा थुमनायरंनि बिसिंगोबो बनि आसिमा सालतयै हामजाक मुं बाग्लायमानि मांप्लि जुदा जुदा लामातै मकलु खुजाखा नायनायदि तिनि हाबुबाग्रानि आसिमा सालना रक्सावै गामि आमसिनि लुकोरकबाय बलं वालंगो थांगै मुइ नायनाय हुक खायनाय लुकोरकबाय बुबाग्रानि आसिमा सालना पालायखा ते हामजामुं रवैखा चिनि स्रांजाति हाबानकनि कक्तमा थुमनाय अजित देबबर्मा टिभि चेनेल नायथंनाय खापांनि दाखुथाय बुखुकसनो आं साकपानरनि अजित देबबर्मा चिनि चेनेल हाबानकनि बुखाक्तै हुक हाबाबाय हालक रोङै अक बिसि गोबांमा सिगां जे अ हास्तेनि हानि बुसारक जे हुक बाय हालक रोङै तंनाय लुकोरकबाय क्रोंतै तिनि बेलानि सिं खाकसांजाक खाकसामा मानजाक बचिनि पाइथाक 186 नम्बर हाबुबाग्रा प्रदोत किशोर देबबर्मानि तिनि बाय 44 तम याखेबाय 44 बार आसाइमा साल पालाय जागमानि साल तिनि तै दिने न ब कलकाता हाय हास्तेव अ नायथक संसारो याकुमनि भेमानि साल खापांनि दाखुथाय बुखुकसं जों गामि आमसाइनो खबै गोबांमा क्रों क्रों थायो थानाय चिनि अट' मालखंबाय जों दाबुक थिक अट' मालखं बिसिंखौ चिनि नोंजांनाय तुइ केक जे बुबाग्रा माने बार्थडे सेलिब्रेट नि बागै केबो केबो नगो पालायो फियाबा किसिसा आं आनि लगी संबाय सालायमानि बिसिंति वानसुका जे बयहाय सालारि गोबां मानि फानो किसा मिसा मानबाय फानो जों किसिसा गामि आमसायो तंनाय लुकोरक बाय पालखाय मिलेवै तंथसातने बिसिंति चिनि हाबुबाग्रा जाहातो चिनि हाबुबाग्रा बैसिना नांगो आं कयनाय न बनो बेनि मानथायनो बेनि हदे तैनजाय दं चकलेट दिदि हांखाय जों अबो हाइकिनो कथावै तंलायनाय मानजुवै तंलायनाय खापांनि दाखुथाय बुखुकसं किसि कपला 70 बছর 80 बছর লাই थांखा हु हाबानि कतलाय माया नों खाकसा हादातिन तैमानिया खाकसा हा बेलायनो बखा कसां जाग्लायो बरक अ सातों हकितै फिकुं हालाङै अब हाइकेना तिप्रा साराव हुकनि हालक बाय क्रों लायो खापानि दाखुथाय बुखुकसं माने बाया फाइसे आं बुं तिनि जों चिनि चेला हाबा नकनि बुखाक्तै केबो थुंरों थलाय माने कगनो जों खुरसागला तामो हमला तिनि अबहाय सालिया तिनि अबहाय दिनया तिनि बेलायनो नांकुकमानि साल तिप्रा सारानि बागै अ साल जों जुगि जगना मानै थांतन अ साल जों जुगि जगना हामै थांतन अब हाइकेनो बिसिब्रुमनो तिनि तै सालबो आं साकपां अब हाइकेनो इसोरानो खायरगै हाबुबाग्रानि मुंगै आंगर तिप्रा मथाना हामजागै सापत खायै चिनि तिप्रा मथानि सप्रिमना सापत खायै बरने पातिनो सापत खायै आंगर लुकोरबाय क्रों फाइमानि या खापानि दाखुथाय बुखुकसं खाकलाब्रानै खारानै तंमानि जरावो हुक हाबा ताङै तंफ्रु जाब्रा तानै तंफ्रु वातानै तंफ्रु बलजै फेफ्रु रोंसिरङा थांफ्रु गामि आमसायो लामा लाम हामिया हिमना लाम हामिया नोंजोंङै तैखुरै खपसा खानिबै खाकसांनि मांखांखाय अबनो जतनि साय आनि व्यक्तिगत वानसुकमानि बेलायनो हामना होनाय आं वानसुकैनो दिनै अबहाय खालाय आंगर बरबाय जों क्रोंनानै फाइजाक जों हुक तांलायमानि बिसिंतिबे कखनालाय उ यांगो बरने बरक दङो ताय ओइ नर तैनोबानि तै फै ओइ बुखुकसं नगै मानखाना चिनि ताखौ बलंगो सामुं खलायथानि बर लामाव फाइग्या जों बनबो हुगो फाइदे मालायखा जों बनबो ताबुक तै खपसा खानिनाय चिनि हाबुबाग्रानि तिनर खराबसे कथाम ए केक काइथाम चकलेट तै तै केता नांनो नांगया दा ए कलायखा जों अबो हाइकेनो मानजुवै तंलायनाय कथावै तंलायनाय खापानि दाखुथाय खाकसां खाता नों अंका हाबुबाग्राना आयुलक बिनि आयुरकलक तो साग्रा हामदोनि ककसान मुसुं बहुत दतेना हामै फाइथुन जों बिनि बागै काहामगोन तंलाय हाबुबाग्रानि सि साक हामतन अबो हाइकेनो जत लुकोरनि बखाक्तै कक्तै खोक्तै ककमानजाक अरांचाक तिपुरा हावो खापानि दाखुथाय बुखुकसं तामसेकरि तनर नगै मानखाना यांगो अ जे हुक
অরম মগদাম মানো মাইস মানো থাবরচক মানো এমন কোনো মানে প্রাকৃতিক নি ঈশ্বর বাইতু দিলে সামজাক নি বিসিংতে मैखथों ना खबे माया होननाय अरब मानिख्रै दाबो बरक बायजों ताइसे कक क्रंलाय फैनाय ओ मानिनो ति जों दाबो यां थालायनाय ओ यां दिगिनो होग्र के ना हलायनाय खापांनि दाखोथाय बुखुक सं बरक नि लेला थायो जों ता फाइ सक पाइका नबे मानखाना तिब्रा सारनि बिसिङाव ब्रुबो संराव अबो हायकेना बिसि कदुगमा रम्बै सिनि राजा महाराजा रंनि आमालनि सिमिनना बरक 5000 बिसिनि साइफानो सिगां अ हावा आसायै बानसि फाइनि रक तिनि हाबुबाग्रानि आसाय माने सालनो रोक सावै हाबुबाग्रानि साख हामियारावनो साख हामदो होनना ककसानो जों बरक कक सिनि साख हाबुबाग्रा तो साख हामियां दंदो बनो साख हामतो रहनै नंबो ईश्वरनो ब सुरि नाराय हाबुबाग्रानि बागिया बेके बासाना त साबाया दे हाबुबाग्राना साख हामतो रहनि सामसेने न बुबाग्रा हामतो आदे अबो हायकेनो तिब्रासारनि बिसिङाव तामहनाय लयक्रि बाय जोंबो बे फ्रंजाक माने क्रि बाय क्यामेरा बासाय कक सानो रोङिया चिन बरक हायफानो जों मानजुलायनाय ता खरकसा बाय बनम कामिले ने बुङो तामो चिनी गामिके हाफेरै पारा बुबाग्रानि साग्र हायमेन तमो ब नै बागे तमार कक साना मुसनो आइनि खाफावो हंका आं जे आं बाय मालाय फैनाय आइनि ककदु मालायनाय आइनि ब ताखुकनो हामबाय ओंखायनो आइनि जे खा हंके आइनि प्रथम न आइनि जे हानि बुबाग्रा बुनो गांबा जाफायनो उंथौ ओंखायसो जों सिनाय जों रुंनाय चिनि हा जों मायनाय बुंफ्रोमो बाय जों जे जोंले आखनो खुंखनो जे हावो बुरे राजानि दिन राजा बाय जों तोसा फायमो जोंने हिंताव फाखनो हुकतां जादों ब्लंनो हामबाय खानाय मानखाना खापांनि दाखुथाय बुखुक सं हुक बाय हालो करंजाक 5000 बिसिनि सेपेन सिगां अ हावो बानसिनाय रक 184 जन राजा बाय हा तुइदुलै पुसि क्लांजाको हानि बोसाराव ताबो राजाना हामजागो हानि बागिनो तिनि सिंबो बरबाय मालायनानि मा फायका जों सिनि सिन हाबानकनि बखति आं साकपांग जे देबर माजि तुनि सिंथाय बक्रं क्रं थायो थांने चिनि हानि कामियो आगिनि कानु आगिनि जामो आगिनि तमथम नायथखंखो आगिनि तमथम नायथखंखो आगिनि तमथम नायथखंखो आगिनि तमथम नायथखंखो